जय हिन्द प्लिज दिनैनि भिडिअखौ इसे धैर्य हमनानै जोबजासिम नायलाय आङो कमेडि खालामनो थांगासिनो दङ मा खालामनो थांगासिनो दङ नायबाय था जोबजासिम सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाखौ फुं टाइमाव कल हरनाय आं कल रायलायगोन आरो बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ रावबो गाज्रि मोननाङा गासैबो रोंखा राखा गोजाखा सोरबा सासे सिख्लानि थाखायनो गासैबो सिख्लाफोरा रायजानो गोनां जायो बदनाम मोनो सोरबा सासे हिनजावनि थाखायनो गासैबो हिनजावफोरा रायजानो गोनां जायो सोरबा सासे सेंग्रानि थाखायनो गासै सेंग्राफोरा बखिजानो गोनां जायो सोरबा सासे हौवानि थाखायनो गासै हौवाफोरा बखिजानो गोनां जायो आं सानो आंखौ नोंसोर दिनैनि बे भिडिअआव गाज्रि मोना होननानै फंबायमोन मैयानि भिडिअ नायदोंना एक्स होननाय लोगो लोगो मा कमेन्ट नाय सयजन खातजनसोनि हिनजावफोरनि कमेन्ट फैदो हिनजाव नामनि बिसोर मा बुंदों मिथिबायना माने दिनैनि दिनाव फंबायमोनखौ आं बुंनोसै दे दिनैनि दिनाव माने 4G जुगाव सोरबा सिख्लाया आंहा एक्सआनो साब्रै जाबाय एक्सआनो साबा जाबाय भाई आंथ' बुंखागोन आंनि दाराबनिफ्राय सिख्लाफोर एक्सआ साब्रै साबा जाबायबा आथिं सुनानै सियाराव जिरायना था आं ओरै खुलुमना फैगोन नोंखौ आरो आं जेबो बुंनाय नङा दिनैनि बे 4G जुगाव माने दिनैबो दङ फंबायमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव सिं सिं दंमारो तारमाने आं कमेन्ट बक्सआव नायना बुजि मोनदों हायोब्ला बिसोरो माने गाज्रिखौनो देखायनानै जोंखौ गादबगोन हायोब्ला माने गाज्रिखौनो देखायनानै जोंखौ सिं खालामगोन नाथाय आंजो जानाय नङालै बिगुर बुसिगोन आं बिगुर बुसिना आलायना होगोन खोमायाव दङ माने कमेन्ट बक्सआव नायनानै आं बुजि मोनदों माने 4G जुगाव दिनैनि दिनाव सिख्ला मानसिफोरा साब्रै बा साबा एक्स जाबाय होनना बुंना लानो लाजियाब्ला आरो मा दंबावयो नोंगो नोंसो लाजियाखै बुंग्राया नाथाय नोंनि गिदिरा नोंनि बयगनि गिदिरा लाजिगोन आं दा जाबायदि बाथ्रा बुंदो आं जाबायदि भिडिअ बानायदो आंनि गिदिरफोरा आंखौ लाजिगोन माबायदि बाथ्रा बुङो माबायदि भिडिअ बुङो बिसोरनि साननाय हनाया आलादा बुजिबाय बेनिखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ सानै हयै बुंनो गोनां जायो माबा मोनसे भिडिअ बानायोब्ला सानै हयै बानायनो गोनां जायो दिनै सासे सिख्ला मानसिया भाई कमेन्ट बक्सआवथ' बिदि लिराखै साब्रै साबा एक्स होननानै नाथाय बुंनो थांदो आरो बिसोरनि बुंनाय स्टाइलफोरा भाई 4G जुगाव साब्रै बयफ्रेन्ड गारबाय होनना बुङोब्ला फंबायमोन आं बारा बुंला बेनि सायाव आङो आंनि ताराबनिफ्राय भाई आथिं सुनानै जनानै थां खुलुमना फैगोन बे 4G जुगनि नाथाय जों सेंग्राफोरानो मा साब्रै साबा एक्स जाबाय होनबा मा बेसेबां लासिं सिं गावनो लासिं सिं नंगौना नङा सासे सेंग्राया साबा एक्स जाबाय होनना बुङो बेखौबो खोन्थानो लुबैयो नामा दानि जुगाव दिनैनि दिनाव दङ बायदि मोनदां कमेन्ट बक्सआव नायनानै आं बुजिनो मोनदों जियानो जा फंबायमोन र' आंखौ मैया सासे गथ'आ सोंदों आदा नों मा लोङो बे जाबाय BCAA माने वर्कआउटनि आगोलाव जों बेखौ लोङोब्ला मा जायो बडिया गरम जायो माने गरमै थाबाय थायो एक्सारसाइज खालामनायाव माने मोजां जायो बडिया थाब गुसु जालाङा र' दा आरो कमेडि भिडिअ दंबाय जोबनायाव नेबाय था 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फंबायमोन जों हौवा मानसिसो महरबो गैया हाराव हुथाव नंगौना नङा जों दिनै बायोब्ला खस्थ' खालामनो बायोब्ला जों बे देहाखौ खस्थ' होनो बायोब्ला मा जागोन जों एसे खामानि मावब्लानो खस्थ'लै मेङो होननानै सानबा मा जागोन लाइफआव मा जागोन आंथ' सानो आंथ' दाबो हाबावदो बयगा 30नि सायाव थांबाय दाबो आङो सौलायनानै सौख्रुबनानै दंबोयो 5 केजि एसेबां सौनो हादोबा दाबो दोङो दाबो आं सानो 18,000 20,000 फुट बरफ सायाव पाहार सायाव गाखोब्लाबो मेङि आंनि देहाया माने मेङि 18,000 फिट नोंसोरथ' जिबनाव नुवाखै 18,000 फिटआ बेसेबां गोजौ जायो बरफआव पाहार सायाव अरुणाचलाव आगोनसे हरबानो ओरै जायो बैयाव थांनाबो माने मा अक्सिजेन लानो हानाय जों देहाखौ बेफोरबायदि खालामनांगोन जों हौवा मानसि जाबाय जोंखौ रावबो जाहोआ सिख्ला मानसि जागौमोन हेलौ आदा होनना हेलौ होनना बुंबानो मा महरा एसे मोजां जागौमोन रावा हेलौ आदा सासे सानै थायो गासैबो नङा दे सिख्लाफोर सरि सोरबा सोरबा थायो
हौवाफोरजों रायलायनाय लोगो लोगो हेलौ आदा रावानो सोलायो हेलौ महर थागौमोन मालाय फैसा गोनां सेंग्राफोरा गोसोथोगौमोन लांगौमोन जाहोगौमोन नाथाय दिनैनि दिनाव गासैबो सिख्लाफोराबो बिब्दि नंला सोरनिबा भरसायाव थांनानै थायाखै गोबाङानो खामानि मावो बयलारबो दानो सबजि फानो मैगं फायो गासिबो खामानि मावो दे नाथाय साफा सानै दङ बेफोरबायदिबो दा जों सेंग्रा मानसिखौ रावबो जाहोआ फंबायमोन चाहे 5 केजि जा 10 केजि लानाबो बक्सिं संनो हानांगोन हा खेबसे सौनो गोनांब्ला उदैयाव खामियारा जनांगोन ओरैबायदि टागोटबो नांगोन जोंनो टागोटबो खालामना लानांगोन मेंनो रोङि जानांगोन फंबायमोन आंथ' बोरायबाय थेवब्लाबो आं सानो मा दाबो आं सेंग्रायैनो दङ दाबो आङो सोरजोंबा सौलायलायोब्ला बेखौ सौख्रुबनो हानाय बेफोरबायदि खालामना लानो बेफोरबायदि सानो आं फंबायमोन मेंबाथ' जों जिन्दगि जोंखौ रावबो जाहोग्राबो गैया फिसिग्राबो गैया जोंनो फिसिजोबनांगोन जों बेखौ साननानै खामानि मावनांगोन बेखौ साननानै जोङो मेंनो रोङि जानांगोन फंबायमोन नङा ना फंबायमोन रावबो जाहोआ जोंखौ खामानि माव थाखा फैसाबो थोआ जोंनिया अब्ला र' हा जियानो जा फंबायमोन फुं सम आरोना मर्निं सासे सेंग्रा माने सासे सिख्लाखौ रावनिबो काहानि नङा दे बे माने कमेडि खालामनाय दं रावनिबो काहानि नङा सासे हौवा मानसिया जेनेबा एग्जाम्पल होबाय आं बे सिख्लाखौ जायनो हरगोन बेखौ माने गोसो थोयो आरोना सिख्लाया गोसोथोआ जेनेबा बिसोर रायलायो बेनिफ्राय मर्निं समाव सेंग्राया कल हरनोसै कल थुबाय रिंबाय माने कल हमबाय दा सिख्लाया बिराद गुरै बुंसिगोन आरोना हेलौ आदा सिख्लाया बुंबाय हेलौ सेंग्राया बुंबाय आरोना जाय हरग्रा हेलौ बुंबाय हेलौ मा खालामदो सेंग्राया बुंबाय सिख्लाया सिरि हेलौ मा खालामदो होनबाय सेंग्राया गोदैयै सिख्लाया बुंबाय एबारसो हेलौ आदा लासै बुंबाय सिख्लाया हेलौ आदाल' बुंदो बेनिफ्राय सेंग्राया मा बुंखो हेलौ मा जादो मा गाबदो नामा मानसिया मा जादो हेलौ आदा गाबाखै आदा जाहैबाय थारमाने सिख्लाया गाबाखै आदा जाहैबाय नङा माथो गाबनाय बायदिसो खोनादों नोंनि माथोखौलाय होनबाय नङालै आदा मैया मोनायाव ओंखाम संबाय थानायावनो गेसआ जोबनानै होदो आदा बेनिफ्राय ओंखामखौनो मोनजायासै आदा सिख्लाया बेफोरबायदि बुंबाय ओमफ्राय सेंग्राया मा बुंखो आरे थिगे फाग्लि बेखौनो गाबो नामा मैया मोनायाव ओंखाम मोनजायासै मैया मोनायावलाय आंलाय मानो कल खालामदिया नङालै आदा हरथार जाबायमोन बेनिखायनो आं खालामासै सिख्लाया जाबाय माने हरथार जाबायमोन खालामासै जेबो सिन्था खालामना होनबाय बे सिख्लाया फैसाबो गैयालै आदा मादो गेस लायगोन दा जाहैबाय माने सिख्लाया गेस लायनो फैसाबो गैया आरे बेखौलाय मा सिन्था खालामदों आं हरगोन ना एकाउन्ट नाम्बार हर सेंग्राया मा 2000 सोनानै हरबाय टाइमामोन फुं समसोमोन 8टा 9टा जियानो जा सिख्लाया सिखाराखैमोन सिख्लाया उन्दुगासिनो दङमोन आरामसे बे समाव सेंग्राया हरनानै सिख्लाखौ फोजाहरनाय सिख्लानि रावा बै समाव गुरै जाखागोन मर्निं हेलौ आदा खेंखायनाय जाखागोन बेयावनो मा जाखो सेंग्राया लोमजादों नामा बायदिसिना मा जादों बेफोरबायदि सोंनानै मा सिख्लानि ब्रेनाबो ओरैबायदि टेस्ट सिख्लानि ब्रेना नर्मेल ब्रेन नङा बिराद डेन्जार सानसावनो मा सिख्लायाबो 2000 मोनलायबाय गेस बायनो नाथाय सिख्लानिया गेसबो जोबाखै जेबो जोबाखै सिख्लाया हरावबो ओंखाम जादो बरियासे हरसेया मबाइल थुनानै उन्दुलांदो सेंग्राया मा फुङाव कल हरदो सेंग्राया गावनो खैथायाव कल हरदो गावनो मिथिया थारमाने फुं समाव सिख्लानि रावा माबायदि जायो माने सिख्लाखौ लोमजानाय बेमार जानाय नुदो माने सेंग्राया अनो आरोना सिख्ला बेफोरबायदिसो बुंनांसिगोन नंगौना नङा सेंग्राफोरा हौवाफोरा माने सिख्लाफोरा हेलौ आदा बेफोरबायदि होनबानो मा माखासे सेंग्राफोरा सिख्लाफोरनि रावाव गोजाव मानो होनबा हेलौ आदा होनबानो मा माखासे सेंग्राफोरा माने सोरबा हौवा बोरायफोराबो सिख्लाफोरनि खुगानि रावाव मा गोजाव मानो होनबा मोजां मोननाया खानानो मोजां मोननाया गासैबो मिथिगौ ना मोजां मोननाया खाना दै एकदमबारे गेरेन्टि बाथ्राबो नंथारगौ मोजां मोननाया खानामा जों मोजांखौ मालाबाबो मोजां नुवा मोजां नुयो जों सानफ्रोमबो मोजां नुयो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द